जोंनि मानसिया बिफिमनिजों जमा थाइजोबदों दहायहाय बिफिमनिजों लाबजाजोब्बाय। हेलौ रायजोफोर, नै थांगासिनो दङ बिजनि जोंहा बिआर फेरेंगा सारनि नमिनेसन हैनो। अयथासार गरम, मानसिफ्रा सायख्लुम होसोजोब्बाय नै माखासे गोजौआव खना खनि थालाबायजोब्बाय। अफिस नमिनेसन गथायनाया बेयावनो जाहैबाय। जोंनि मानसिया बिफिमनिजों जमा थाइजोबदों दहायहाय बिफिमनिजों लाबजाजोब्बाय। बागान सिङावसो ग्रोनबानो हाबनानै थाजोबो गरमा अयथासारना। सान्दुंआलाय पाब्लिकनाथ' सिङाव थांनो मोना जाहैबाय। खिन्थु बिफिएमआ नोगोद लाब जाबाय दै, जोंनि पाब्लिकनानो हरै जमा जाहैजोब्बायना। खाम जथा सिफुं बागुरुम्बा दा बागुरुम्बा आसोलफ्रा दामगिरि। सारा नमिनेसन गथायखांनानै ओंखारबाय आरो। सारा थांबाय थायो। ज' थांफानायसै।